5 बोसोर BPF नि जितुनिखि सरकार बे टार्मसा 27 तारिखआव जोबफैनायनि सिगांनो BTC नि मोनसे इलेक्शना जानो गोनांमोन। गासैबो प्रसेसा जाखांनायनि उनाव 4 तारिखआवनो इलेक्शना जानो गोनांमोन। दुखुनांथाव बाथ्रा दिनै बुहुमनाङै ग्लबेल मोनसे बे COVID-19 भाइरासनि थाखाय इलेक्शना दिनै पोस्टपोन जानानै आरो पोस्टपोन जानानै थांनाय लोगो जिहेतु टार्मसा 27 तारिख दाखालि एप्रिलाव जोबनानै थाङो लोगोनो मोनसे कन्स्टिट्यूशनल क्राइसिस जानानै फैदों। दा बिनिखायनो बेवहाय कन्स्टिट्यूशनल जेब्ला क्राइसिस जायो हयथ' जानो हागौ 6 सिडिउल एडमिनिस्ट्रेशननि गेजेराव गवर्नरानो सासे जोबथा बिनि डिसिसन मथेनो दिनै गासिबो बिनि डिसिसन मथेनो जायोमोन। किन्तु दिनै गवर्नर बिथाङा BTC नि पावारखौ गावनि आखायाव लानानै थांदों। बेवहाय बियो किन्तु दिनैनि तारिखआव BTC खुंथायनि जितुनिखि टार्म्स एन्ड कन्डिशन्स टार्म्सआ जोबोब्ला माखासे अपसन दंबावोमोन जे बे जुदि टाइमाव इलेक्शना जानो हायाब्ला बेखौ एक्सटेनसन खालामनो हानायनि प्रभिजन दं। 6 मास बोसोरसे आरो 1.5 बोसोरसिमहालागै एक्सटेनसन जानो हायो होननानै दिनै कन्स्टिट्यूशनल एक्सपार्टफ्रा दिनै बेखौ बुंबाय थादों। दा खेबसे लागैनो गवर्नरा गावनाव डिसक्रिशनारि पावार दं हिसाबै गाव लाना थांनायनि उनाव मोनसे दिनै गिदिर कुइसन फैदों। बे कुइसनानो जाबाय मा दिनै गवर्नरनि आखायाव थांनाय लोगो बियो मोनसे प्रेसिडेन्टस रुल जाहैबाय। बे गवर्नर रुल जाहैबाय। गवर्नर रुल जायोब्ला बेवहाय जोङो माखासे बाथ्राफोरखौ जोङो बुजिख'नो हायाखै जेराव माने कन्स्टिट्यूशनल मोनसे प्रभिजन दङ 6 मास एक्सटेनसनखौ BPF सरकारनोनो दिनै बारायनानै होनो हायोमोन। खारन दिनै BPF सरकारा बा BTC सरकार थानाय समाव BPFआ कुनु मोनसे गोरोन्थि कुनु मोनसे बेबायदि मोनसे मुंख'थावना कुनु जाहोन गैया। कोविड दिनै भाइरासआ फैनायनि थाखायसो जिहेतु इलेक्शना जानो हायाखै। बेफोरखौ नायनानै इलेक्शन जिहेतु जानो हायाखै बिनिखायनो एक्सटेनसनखौ खालामनानै होयोब्ला मोजांमोन बेखौ बयबो सानदों। बर' जाथियानो दिनै इन्टेलेक्सुयेलफ्रानो बेखौ दिनै बेबायदि जानांगौ होनना बुंदोंमोन। किन्तु दिनै गवर्नरा गाव लानानै थांनाय लोगो मोनसे कुइसन जाबाय आरो बियो मोनसे संबिजितनि बेरेखा जादों होननानै दिनै BPFआ दिनै गवर्नरनि सायाव मोनसे अजुहात दिन्थिदों। बियो मोनसे केस जानाय दं। बे केसा दिनै साब जुडिस कर्टनि बे बिसाराधीन जानानै दं। रिजाल्टआ माने मोजांबो जानो हागौ गाज्रिबो जानो हागौ जों बेखौ बुंनो हाया। किन्तु दिनै गवर्नरनि जि मोनसे रुल बिनि हेंथायै दिनै BPFआ कर्टआव दिनै मोनसे कर्टनि दिनै दरजाखौ दिनै सौहैनो गोनां जादों। दा बाथ्राया जाबाय मा BTCआ मोनसे 6 सिडिउल मोनसे एडमिनिस्ट्रेशन। बै एडमिनिस्ट्रेशनखौ BTCखौ मोननायनि गुदियाव गोबां बाथ्रा दं। बेवहाय दिनै बर'फोरनि थै जिउ जों आरजिनाय मोनसे जिहेतु एडमिनिस्ट्रेशन बेवहाय दिनै गोग्लैसोनाय जाति हारि माहारिफ्रा दिनै बे एडमिनिस्ट्रेशनाव थानानै जौगानायनि मोनसे सिमां नुदों। गवर्नर रुल जायोब्ला बिनि आखायाव थाङोब्ला बे गवर्नर रुलनि जितुनिखि खुंथाय बियो पिपल्सनि सिम बियो
बिनि फिथाइखौ बा दिनै बे जौगासारनो गोनां बे एडमिनिस्ट्रेसननि गेजेरजों पिटिसिनि गेजेरजों बेखौ दिनै मोननो हानाय नङा। दिनै गभर्नर सासेया दिनै गुवाहाटियाव थानानै बियो दिनै सासन खालामोब्ला जोंनि जेंना जेथोखौ लानानै जोंनि बाथ्रा फिसौ बाथ्राफोरखौ लानानै जों दिनै गभर्नर आखायाव सोर साबसे मानसिया थांनो हागोन? रायजो राजाफ्राथ' थांनो हाया। बेनिखायनो गभर्नरा गावनि आखायाव लानानै थांनो नाङामोन। दिनै एग्जाम्पल दङ, कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला 6 सिडुलनि मोनसे काउन्सिल। बेखौ 2017 सनाव इलेक्सन जानो गोनांमोन, टार्मसआ जोबनानै होबाय। बै टार्म जोबनायनि खारनाबो मोनसे फिसामोन जे इलेक्सननि सिगां इलेक्टरेल रलखौ थिग खालामनो हायैनि थाखायनो बै समनि बनवारीलाल गभर्नर बिथाङा 6 मास काउन्सिलखौ एक्सटेनसन खालामनानै होदों। बे कनस्टिटिउसनेल प्रभिजन दंखाथारो। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलखौ हादोंब्ला बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलखौ दानि आथिखालनि गभर्नर प्रफेसार मुखि बिथाङा मानो एक्सटेनसन खालामदिया? दा बेखौ लानानै जोंहा बुंनांगौ बाथ्रा थादों, सन्देह खालामनांगौनि बाथ्रा फैदों। दा दिनै दुखुनांथाव आरो दिनै सोंखारिथावना बाथ्रा बेबो जे गभर्नर रुलआ मोनसे प्रेसिडेन्ट रुल्स। प्रेसिडेन्ट रुलआ दिनै इन्डियायाव गोबां रोखोमनि जों नुनो मोनदों। 352निफ्राय आरम्भ खालामनानै 360 प्रभिजन अफ इमारजेन्सि होननाय कनस्टिटिउसनाव जों नुनो मोनो। 352 आर्टिकेलनिखौ नायोब्ला बे मोनसे इमारजेन्सि रुल। बेवहाय दिनै देशआव लायनो माबा मोनसे वार जायोब्ला बा सिङाव माबा मोनसे दिनै मोनसे गोनो गोथो बा दिनै थासारिफ्रा मोजां नङाब्ला बे रायजोनि सिङाव बे देशनि सिङाव मोनसे रेबेलियन जायोबा सोरबा हाथियार लानानै माबा जादोंब्ला प्रेसिडेन्ट रुल होनो हानायनि मोनसे प्रभिजन 352नि मथे। 356आव बेयो मोनसे इमारजेन्सि। बे इमारजेन्सिया दिनै फोरमायो जे बेवहाय कनस्टिटिउसनेल मिशनारि माबा मोनसे जाबाय। दिनै इलेक्सनखौ दिनै सरकार दानो हायाखिसै, सिटआ खम जाबाय बा एसे बेबायदि सरकार दानो हानायनि मोनसे परिबेस नङा। बिनि थाखाय दिनै मोनसे कनस्टिटिउसनेल ब्रेकडाउन जानाय 356नि मथेब्ला आरो बेनिफ्राय मोनसे इमारजेन्सिया जाबाय मा? फाइनान्सियेल इमारजेन्सि। मोनथाम नेशनेल इमारजेन्सि, ओमफ्राय कनस्टिटिउसनेल ब्रेकडाउन इमारजेन्सि आरो मोनसे जाबाय फाइनान्सियेल इमारजेन्सिखौ जों दिनै नुनो मोनो। खिन्थु दिनै 356 बै इमारजेन्सि खालामनायावसो जोंहा सन्देह, खारन बेवहाय खुनु मोनसे दिनै गिथाव बाथाव माबा मोनसे दावहाबो जायाखैमोन, गिलु बालु हाथियार लानानै सोमावसारनायनि जेंना मोनसे गैयामोन। बेबायदि बिटिसि मोनसे सरकारखौबो जिहेतु कभिड-19 बे गिथाव बाथाव भाइरासनि थाखायसो दिनै इलेक्सनाव थाद'दों। बेनिखायनो 6 मासानो जा 1 बोसोरानो जा जेब्लासिमहालागै इलेक्सनखौ फाथिनो हाया बे समसिमहालागै बिटिसि गभर्नमेन्टनो बा BPFनो सरकारखौ होनायाव जेबो खहा जायामोन। आरो दिनै बेखौ खालामोबा हारिया जाथिया जों दिनै उन्नतिनि महर मोखांखौ जों दिनै नुनो मोनगौमोन। बिटिसिआव गभर्नर रुल फैबाय, दा बेवहाय BPF हान्जायै एक्सटेनसन लुबैदोंमोन। बेयाव गोबां दल संगठनखौ जों नुनो मोनदों अबजेक्सन खालामदोंमोन। बे बेलायाव नोंथाङा मा बुंगोन? बेवहाय जोङो थारैनो जोङो बिजिरनानै नायदों। बेवहाय खारना जेबो गैया। गासैबो दल संगठनफ्रा गावबागाव मोनफा मोनफा सिङाव फिनानै दोननाय थांखि थायो। गासैनिबो दल संगठननि गासैबो पलिटिकेल पार्टि आरो दल संगठननि थांखियानो जाबाय
जेरैखि जाया बिटिसिआव पावारखौ लाबोनांगौ, इलेक्सनाव देरहानांगौ, बेबायदि नोजोरजों दिनै बिथांमोना गभर्नरनि आखायाव रुला थाङोब्ला जोंहा लाब जागोन, जोंहा मुलाम्फा जागोन, बेबायदि मोनसे दिनै बिथांमोननि गोसोआव दङमोन। बिनि थाखायनो बिथांमोना बारे बारे गभर्नर रुलखौ जानांगौ होननानै बिथांमोना डिमान्ड खालामदों। आरो दिनै बेनि थाखायनो दिनै कंग्रेसआबो डिमान्ड खालामदों, बिजेपिआबो डिमान्ड खालामबाय, एजिपिआबो डिमान्ड खालामबाय, आरो दिनै इउपिपिएल आरो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो गभर्नर रुलानो जानांगौ होननानै बुंनायावबो बेबायदि मोनसे गिदिर षड़यन्त्र दङ। मानोना बेवहाय बिथांमोना गिनाय मोनसे दङ। दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा बिटिसिखौ 17 बोसोर सालायबाय। बै 17 बोसोराव दिनै बिपिएफआ जि समाव बर'फ्रा जेबो गैयामोन, मोनसे आन्दलननि गेजेरजों जि मोनसे रिभलुसनारि गभर्नमेन्ट दिनै मोनदों बिपिएफआ, बे बिपिएफआ बर'फोरनि जौगानायनि खामानिखौ, गोबां बिथिङाव जौगानायनि खामानिखौ दिनै मावनो हादों। आरो बे पपुलारिटिया दिनै हाग्रामा महिलारि बिथाङा जोबनानै थाङाखै। आरो बेबायदि समाव बिपिएफनि आखायावनो बै रुला थायोब्ला, बिटिसि पावारा थायोब्ला जोंहा देरहानायनि खुनु मोनसे लामा थानाय नङा। बिनिखायनो बिथांमोना नांगौबा दुखु खस्थ' मोनथों रायजो राजाफ्रा, नांगौबा थैलांजोबथों, नांगौबा कर'ना बेमारानो दिनै बुथारजोबथोंसै, जोंनो गभर्नरनि रुल नांगौ, बेबायदि दिनै माने जेबो केयार गैयै ना, जेबो साङा हसिया दिनै गभर्नर रुल बिनाया दिनै बर'फोरनि दल संगठनफोरनि बा इन्टेलेक्सुवेला बेसेबां गोजौआव दङ बेखौ जों हमनो हायो। दिनै बेबायदि समाव जेराव कभिड-19 जाबाय थादों, बुहुमनाङै मानसि सिथारनाय, थैग्लुंनाय जाबाय थादों, बेखिनि समाव दिनै मोनसे मोजां हुस्थिर सरकार थानायमोनब्ला बर'फ्रा दुखु खस्थ'निफ्राय बारग'गौमोन, बेबायदि थैनायनिफ्राय बारग'गौमोन। बेबायदि मासजों मास जि मोनसे लकडाउन जाबाय, जानायनि लोंनायनि इक'नमि मोनसे क्राइसिस फैदों बर'फोरनि न'खरावबो, देशआव। बेबायदि समाव दिनै सरकार मोनसे हुस्थिर सरकार थानायमोनब्ला बिथांमोना रसा नांनाय नङामोन, जिउखौ फोथांनानै लाखिनो हागौमोन। जों खुसियै मोनसे सासे दिनै जोंहाबो सरकार दं होननानै जोङो साननानै जों थांनानै थानो हागौमोन। दा बेबायदि मोनसे दिनै अधिकारखौबो दिनै बर'फ्रा, जोंनि दल, माखासे दल संगठन, बर'फोरनि गेजेराव थानाय दल संगठन पार्टिफ्रा बेबायदि बिनाया बेयो अयनाय जादों, बेयो जेबो बिसार खालामनो रोङैनि साननाय मोनसे नुजाथिफैदों, बेखौ आं सोंखारियो।